Hello friends, welcome back to my YouTube channel and good morning to everyone. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खनसेबाव गोबावनि उनाव बरायहरनाय थाबावलायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना नैबे दिनैनि बे गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनलांगोन। थ' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों मोनसे फिल्ड ट्रिप थांनो नागिरदों आरो ना, जों कलेज इडुकेसनेल टुर मानास नेसनेल पार्कआव थांनो नागिरदों। थ' बेनिनो माखासे भिडिअ लानो थांगासिनो दङ नोंथांमोननो देखायनो। थ' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। बैयाव मोनसे बास दङ, ओमफ्राय उनहालागैहाय उनावहाय माबा दङ, उइंगार लाबाय माखासे, बेनिफ्राय माखासेया बासाव गाखोसिगोन दा। ओमफ्राय जोङो बबेयाव गाखोनाय जायो मिथिथ'वा। बासाव जायगा दंबा बासाव गाखोगोन, ओमफ्राय बेनिफ्राय जायगा गैलाबा उइंगाराव गाखोसिगोन आरोना। ये है लामा। मामानि स्कुल ये रहा साथी और हम लोग जाएंगे बस में, नहीं तो विंगर में बैठ के जाएगा आराम से। विंगर में जाएगा। मस्त। बस में जगह नहीं है, सब सखी है। हम लोग मुफ्त लेके जाएगा, पैसा हम लोग को रिटर्न करो। हम लोग बस, हम लोग इतना गर्मी में विंगर में नहीं लेके जाएंगे। सीन ऐसा हो गया कि मतलब गर्मी में कौन जाएगा रे विंगर में वो? दो दो विंगर पकड़ लिया जाने के लिए और एक ही बस है। बस में पूरा फिलअप हो गया। बोटलेन बस लेके आना। बस में पूरा फिलअप हो गया और लोग बैठने को मन नहीं कर रहा है, मतलब विंगर पे, इसलिए दंगा हो गया। हम लोगों को मानस पुल के लेके आया, अभी रायमोना लेके जा रहे हैं। रागा जोंजोब्बाय आरोना जोंनि लोगोफोरा, मानो होनोबा जोंना थांनाय जायगायानो मानास नेसनेल पार्कआवसोमोन, ओमफ्राय दा रायमना नेसनेल पार्कआवसो लांफिननो नागिरबाय। बेनिखायनो जोंजोब्बाय, फैसाखौहाय रिटार्नबो बिफिननोबो नागिरलायलांबाय, फाग्ला गोजासै आरोना। आंनि जिउनिफ्राय खोमसि जाजोब्बाय आरोना। दा एसे हाबबाय जोङो थाव सोनो, अखासो हाना होबाय, जोंना बेरायनायानो नस्थ' सन्द्रसो जानानै होसिगोन खोमा। पेट्रल पाम्पआव फैबाय दा, पेट्रल पाम्पआव दा पेट्रल सोनो, पेट्रलथ' नङा, डिजेल ना पेट्रल। मेगन आइनैयाव आंनि बोहैयो। दा जोङो फैयै फैयै फैनानै मानासाव थांनाया रायमना नेसनेल पार्कआवसो मोनफैबाय आरोना। गद्दारी हुआ है हमारे साथ। हम लोग कहाँ जाने वाला था, कहाँ आ गया अब? मानस नेशनल पार्क जाने वाला था। हम लोग मानास नेशनल पार्क जाने वाला था, अभी रायमोना नेशनल पार्क पहुंच गया। सो सैड ना, हमारे साथ ये क्या हो गया हिरेन? कुछ बोल दीजिए। क्या बोलो और? क्या बोलो और क्या बोलेगा तू? गद्दारी में कुछ नहीं बोलता है। फाइनालि जोङो मोनफैबाय मानास नेसनेल पार्कआव नङा, रायमना नेसनेल पार्क। दा जों साफारियाव गाखोनानै हाग्रा सिङाव थांसिगोन आरो ना गाइसमोन, नायलांबाय थाबानो जाबाय। दा नोंसिनो अमा थावख्रि दिन्थिगोन आं, अमा थावख्रि, गल्डेन लांगुर, मैदेर। साफारियाव गाखोबाय, माखासे रेडि जाबाय, जोंबो रेडि जाबाय, थांनो ओंखारगासिनो आरो ना। ड्राइभार फैथ'वाखै। दा जोङो गारिखौ गाखोबायमोन, गाखोनानै ओमफ्राय दा जोंनिया गारिया चेन्ज जासिगोन आरो ना, एसे गोदानसिनखौहाय गाखोसिगोन जोङो। नैबेयाव गाखोसिगोन जोङो, बेगखौ दोनफैबाय। दा लिसु फिसायाव दंलायबावो नै मालाय बरिया। थ' गाइसमोन, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, इन्टारेस्टिं जागोन। नोंथांमोना दा माखासे जिब जुनारफोर नुनो मोनगोन आरो ना। आं नुयोब्लानो नोंथांमोनहाबो नुनो मोनखागोन आरो ना जिब जुनारफोरखौ। थ' स्टे टिउन गाइसमोन। वेल, गोबावनि उनावसो दिनै एसे भिडिअ बानायदोंना, एसे प्रब्लेम जागोन आरो ना रायलायनायफोराव, नोंथांमोना एडजास्ट खालामनानै लाबानो जाबाय। दा आं बायह्रायाव थांग्रोनो फैखाबाय आरो ना, हाग्रायाव थांनायनि सिगां वासरुमा डेन्जारसो माथो, बिदिसो नामा? मा जायगा बेलाय? चलो, सुरुवात जाबाय जोंनिया गाखोनाया। दा जोङो साफारि गाखोबाय, जिपसि जिपसि, मस्ट फेमास। सेंग्रा सिख्लाफोर फटक लाग्राया नै बिबारानो बाराखै माथो। स' गाइस, दा जों हाबजेनबाय, हाग्रायाव हाबजेनबाय, हाग्रायाव हाबजेनबाय। जोङो दा एन्ट्रि खालायजेनबाय। बेनिफ्राय दा मोनसेनिफ्रायनो हाबजेनबाय आरोना। दा जोङो थांगासिनो जिपसियाव गाखोनानै, सबसे उपर थिखिनियाव गाखोनानै। नै मासे मैदेर नुजेनबाय जोङो। इलिफेन्ट, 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 मासे इलिफेन्ट नुजेनबाय। भिउ गाइस, भुटान खाथि। मै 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 ओइजों खारबाय। इसोर मासे नुजोब नोंसोर लाब गैया बिसोर। मासे नुबायमोन जोङो मै, ओमफ्राय दा खारलांबाय आरोना एसे। इसोर मासे दावराव जानानै। नुजेनबाय। लामायावनो दंमोन नैबावहाय। जानो फाग्ला। मै दंमोन नैबाव गासिमोन। आराम थाफैदोंमोन। बेजों हाबलांबाय आरोना, बेजों हाबलांबाय मासे मै। उनाव थाग्रा रावबो जेबो नुवा बिसोर उनाव थाग्राफ्रा। बिराद जोंहा सबसे सिगां आरोना गाइस, ओंखायनो जोंहा एसे चान्स दङ नुसिननायनि। हाग्रायाव हाबनाया एसे गोलाव आरो गोबावानो जाबाय आरोना। जों दाबो मासेल' मै नुदों, ओमफ्राय माखासे दाउराइ नुलाबायबाय, बेबो गोजाननिफ्रायसो, खाथियाव नुवाखै। ओमफ्राय मंखि नुबाय, मंखि मोख्रा। हनै हनै गल्डेन नांगौ हनै। ओ गल्डेन लांगुर, लाखिला लाखिला। गल्डेन नांगौ। नै गोजौआव गल्डेन लांगुर दं, गल्डेन लांगुर, सनाथि मोख्रा। गल्डेन नांगौ, गल्डेन। गल्डेन लांगुर आं बुंनाय लोगो लोगोनो नुबाय आरो ना। बागि दा मोजां जिरायहै हनै। गोबा। गल्डेन लांगुर। गोबा। माइ गड। दा मांकिस दालाय दालाय ज्राव। गल्डेन लांगुर, गल्डेन लांगुर गाइसमोन। खिला हरनाङालै। गल्डेन लांगुर नुबाय गाइसमोन, एसे गोजान आंसो फैनानै। नुगोनदों, नोंसोर लाबाङै मारा। बे गेटआव थानाया दा बे जुनारा सोरबा सोंबादों, दहाय सोंदोंमोन। गेटआव थानाया बे मा मासे नुजेनबाय। यो एलिफेन्ट। बा मा फैदों हनै। एलिफेन्टनि खि कक दङ बै लामायाव, हनै रोमैल' नुहुरबाय आरोना। फैयै फैयै फैनानै दावराय नुफैबावबाय जों गाइसमोन, नै बै लामायाव। ओइ देखौ लामायाव दावराय दं। ओइयाव थांबाय बिरनानै। मासे जुनार जोंहा लस गैला। हैलाय हैलाय। दावराया दाउमासार दावराय। जोंहा लस गैला। जास्ट दासो जोङो दावराय नुबावबाय लोगोफोर। दावराय दावराय दं आरोना गासिबो, बैनि दावराय इलाय इलाय। आरो मांखिबो दङ गोजौआव। दावराय दं बेहाय माबा गोनां। अ नैबाव डियार नुबाय जों नै मै। बिसोरखौ सानसिन। गाइसमोन, मै नैबाव नै ओरै खारलांजोब्बाय हौ नै बेजों। ओइ सिंजों हाबलांबाय। फैयै फैयै जुमदुवार मोनफैबाय नै। मै नुखांलायबाय गाइसमोन आरोबाव। दहायनिफ्राय आलादामोन आरोना बेनि मैनि जाथिया। बे जाथि। दावराय नुसिगोन, दावराय दावराय, बयबो दावराय दंनो बरियानो। ए हनै बरियालै। औ बरिया दावराय दं नैबाव। बिदिनो बे हनै। दावरायखौ क्लस आप थांनानै खेबहैबावनोसै होनदों नामा? दा जों मोनसे चेक पइन्टआव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय दा जों बेयाव दसे थाथ'दों। दा बेरायहैबावगोन ना बेरायहैबावला दस्रा ससे मिथिला। ओमफ्राय दावराय दंमोन मासे, ओइ जों फैनानै एसे गोजानाव थांबाय दा। दा जोङो चेक पइन्टनिफ्राय फैफिनबाय आरो ना, एकदम हाजो गोजा। भिउआथ' इन्टारेस्टिं आरो ना, नायनो बरिया। I appreciate. भिउआनो Oh my God, भिउआ paradise, my God. Hush. Hush, paradise खा सयथिबो। इन्डिया भुटान बर्डार मोनफैबाय माथो। ओरै भुटान जाबाय नामा? माय गड, पेराडाइस खा। बरिया जायगालै, बाप बाप बाप। फार्स्ट टाइम भिउ नुदों आङो। Shit. Oh my God. थद' बैयाव द'। Paradise. Oh my God. भिउआ गलाखा। ओइ बि भुटान जाबाय दा। Shit. भिउआ गलालै जायगाफोरा। इन्टारेस्टिं। फट' खेबद' सोरना केमेरा मोजां। आंना केमेरायानो जाया बबावबा। फै फै फैनानै जोङो एकदम भुटान बर्डार दै। मा होनो बेखौलाय? भुटाननिफ्राय फैनाय दै। बेखौनो संकस होनो दा। संकस दै खोमा बेनो। दा बेयाव फैबाय जोङो। हाब, हाजो गावख्लाबनाय बरिया भुटाननि नैबे। दा फैयै फैयै एकदम खाथिथार बर्डारनियाव फैबाय आरोना जोङो दैयाव नै। ओरैजाय भुटान बैया जिएसपि दंलायलायो आरोना नैबाव खामानि मावनाय। दा एकदम बर्डार गिदिर गिदिरथिं फैबाय जोङो दै खाथियाव फटक लानो। ना दं खोमालै ने? ना नुनो मोनगोन खोमा। गाइस, लामायाव जोङो दाउमासार ना माबा बुस्थु नुबाय। ओ दाउलासो, न'नि दाउ। दाउमासार गैया। न'नि दाउला ना दाउमासार? दाउमासाराथ' एखे जाखायोनो न'नि दाउजों। बैयाव दंमोन गाइसमोन। नैबेयाव नैबेयाव नैबेयाव। अ लोगोफोर, जोङो दा मोनसे गोदान लामाजों फैदोंमोन आरोना। ओमफ्राय जों जिब जुनारखौ नुवासै, मेंजोबबायसो गारि गाखो गाखो। नै एलिफेन्ट सिफायलांनाया नै बेखौ। दहाय जायगाखौनो दा गोसोआ बोरैबा मोनबायलै जानि। जाबावना गोदान जादों। ओइ मोख्राया हनै, मोख्राया हनै हनै हनै। ए ओइलाय बिफाङाव मोख्रा। मोख्रा गोरलै। औ थ'। फैदो फैदो फैदो। जोंहाबा उनाव आदार। थ' गाइसमोन, दा जोङो मा रायमना नेसनेल पार्कआव बेरायखांनानै फारसे थांफिननो ओंखारबाय आरो ना। दा गारियाव गाखोनानै दंसै जोङो, गान दामनानै एकदम इन्जय मेथाइ खनलांबाय थासिगोन आरो ना जों दा। बरिया गान दामै दामै खनै खनै थांफिनसिगोन आरो ना जों दा। दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनानै दोनसिगोन आरो ना।